सबायबाय आंनिया लोगोफ्रा नै with our same old friends, no new faces. We are going to where? Urpat Bilau. जों थांबाय थायो बेयाव थांनानै साहा लोंना फैबाय थायो अब्लाबो थांबाय थायो माथो जों थांबाय थायो मानसिफोरा सानगोन गेमसिरिखौ नुनानैसो थांदों होननानै जों गेमसिरिखौ नुनानै थाङाखै जों थांबाय थाखायो बेयाव साहा लोंबाय थाखायो जों जोङो साहा लोंनानै फैबाय थायो सम माने खाथि जायोना जोंनि इभिनिं टिखौ जों बेयाव लोंनो थांनो नागिरदों दिनै जोंनाव same old friends no new faces थ' बिदिब्ला लोगोफोर थांबाय थादोनि हाबांबाय बिल मोनबाय जोंहा नै साइडनि सहैबाय लोगोफोर जों दिनै नै उरपद बिलाव दिनै सानदेनि गोबां मानसि उरपद बिलाव नायनोसै बिदिब्ला नोंथांमोना नायबाय थादो ना माबायदि एसे देखायनो नाजानोसै बटिंबो खालामसै ड्रनखौ हमनो नागिरदों माथो खान्थालाखा बे लटास बारनाय सिजोन ओंखायनो मानसिफ्रा गोबां भिजिट खालामफैयो दा बिबारफ्राबो मोजाङै बारना दङ गोजाबो दङ गुफुरबो दङ गोबां मानसि फैयो दिनै सानडे जाहैबाय सानडेनि गोबां मानसि लोगो मोनबावबाय जों दिनै लाकिलि नामा बारसान मोजां walk around बटिंआवबो जायगा मोननाय नङा गोबां मानसि दङ ना सफैयाखैनो खोमा वेटिंआवसो नै वेटिं लिस्ट नेगासिनो नै plucking of flowers is strictly prohibited 500 rupees boating खालामनो मानसिफ्रा बर्डआनो सफैयाखै टिकेट लानानै नेलाबायना दङ मानसिफ्रा 8 जन ओइ माबा टिकेट लायाबा हाबनो मोना टिकेटआ लालाय गासैनिबो ओरै बेयाव माबा बानायगासिनो गोजौआव लोगोआ टिकेट लानो नागिरो जोंना bareng besar नुदोंना नुवाखै आंखो हाबबायलै 10 थाखा होननानै सुकुल सारानो अनजोबगोन नामा दिनै जोंखौ जों माबा लाना फैखादों ना दिनै मा होनोमोनलाय बेखौ केसियार एकाउन्टेन्ट नाव नेग्राफ्रा नै नावनि टिकेटानो बन्द जाथ'ना होबाय गैला मोनथ'नाय नंला जोंनि जाहाजा फाइनेलि जायगा सोलायनायासो थास' बिलाइ खाजोबो बिसोरो बेयावलाय मा थास' बिलाइ नुलाबायगोन नोंलाय गोदाव सोराव सफैबाय चलो गिर जाएगा
अपनी मनी बिलों को कुछ भी लगा बै मोनसेयाव गाखोनोसै नामा आरो गंसे फैबावबाय kita jauh ha, তুমি যাও আর তারা যাও Finally गाखोबाय थांसै एबार जों खयजन गाखोनो नागिरदों बारनायाव फै ओरैनिसो फै बारनायाव फै नङा उल्था जायोब्रा ओरै गाखोनांखागोन ज' आरामसे ज' भिर तमाम भिर मानसिफोरनि भिर बाबु लाइफ जेकेट हो बाबुनो गोलै लिस्ट kok pertiga datang udah datang मानसिफोरनि भिर live jacket nang pro zakli we are out खारबाय जों खारबाय माथो जाखो जेबो नङा ओइ माबायदि मोनदों रायजोफोर माबायदि मोनदों रायजोफोर बरिया नोंनिया माबा जानला मोनला गोसोखांलाबायो नंथारै खोथाफोरखौ गोसोखाङो अजगर फैलाबायनो दा बवानिफ्राय Enjoy your time. Enjoy the moment. रायजोफोर finally हायो गसंनाय बरिया आरामसे गसं moza 500 taka fine bibar kama 500 taka fine he la गोसोनि गोजोननायखौ बेयावनो लाजोबसै नामा दिनै टेनसनफोरखौ बेयावनो हगारना लाजोबसै Ishar Maria. This is the beauty of Urpat Bill. बैथिं हाबसिगोन नामा एबार बिबारथिं बरिया our team la longpennya sih boleh lotasan nuam babe Rolero sohorole ang mencelang lu gitar bae gawa hela faldu lero musa ये दुनिया है
मैं कहाँ हूँ जन्नत में हूँ नुदों ना Hello friends I'm in Jannat my friends আমার লাইভ এসে ক্যাপ গান না ডিস্টার্ব যাই না hey oh dose undulang silang ayo kah gaya Uncle lalai nele beria he water lily kita sana sih nih waida lotus pura ini lotus kita waida nih berat moजां लै lotus waida mar size kayak macam ini oh ya boleh kali Hello. Iya. Kain lu kita nane. Lugai mas buat lugai. স্যার ওয়েটিং প্লি না Jengkel lugai. Kita kono dulu. Oh. Nih bibara dसे सम फट' लानो थाखाय सम होदों जोंनो जा फट' लागासिनो बिन्दासनो गोलोमो गरम नाङो समायना बिबारा yo chang yo mo ei Anu Chào đình ôm một nô Hum jannat में है दोस्तों नावा काश्मीर निग्री जानायबा काश्मीरानो जाबायमोन न काश्मीराव फैदों नालाय खारफिनबाय जोंना नावा अच्छा लग रहा है दिनै किन्तु हराव बिराद मोजां उन्दुलांसिगोनलै जों टेनसनफ्रा खारजोबसिगोन दिनै खारगासिनो नाव जावग्राफ्राबो मेङो बिसोरा Wih, खारबाय बिसोरना Baik ya. Angka apa ini tuh sekul? Korean badin tuh nama? Korean. Ayo, bar. Sampai. Mau le. Tapi jiwo nama thai. No. Korean gana wali yo. Na. Koi thamar. Na rak dei na. Na rules deng na bilau hai dang na. Rules deng le yo hai dang.
पुरा गोरलै बायदि गेलेथारबायलां दिनै जोब्बायलै जोंनिया नै सफैबाय फाइनेलि ओइफोराव दं खोमा केमेरा बारं सार नुदोंना इयो हानिसिं लोगोफोर नायखांबायलै एन्जय खालामबाय एसे नै थांसै थांनायनि लामा लाबाय बिदिबा थांबाय थांसै बिदिनो दिनैनि दिना बारग'लांलायबाय लोगोफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै चेनेलखौ बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय see you in the next vlog let's go back to home let's go नै थांफिनबाय जों